UPPL माबायदि पार्टी बा एबसुआ माबायदि थगायो बेखौथ' मिथिखाबाय नङा होमबा रायजोफ्रा। दा बाथ्रायाव दं थाइजौ गोदैखौ थारमाने हाथायाव खेबसेल' फाननो हायो थगायनानै। गोदै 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 होननानै थाइजौ गोखैखौ फाना होमबा नागपुरनि थाइजौ बबानि थाइजौ होननानै लकेल थाइजौसो खिन्थु रायजोफ्रा खेबसेल' बायनानै जागोन बायग्राफ्रा खिन्थु खेबसे जानानै गोखै मोनबा आरो नेक्स्टआव बे थाइजौखौ फाननो थांबा होसोयो जानाय नङा रायजोफ्रा। दा UPPLआबो बेबायदिनो जों बयबो सानदोंमोन मोजां मोजां खोथा बुंनायखाय बाथ्रा बुंनायखाय परिबर्तननि नामाव गोबां रायजोफ्रा एबसु बा UPPLनि खोथा बुंनाय लेखा उन उन थांफानानै भट होदोंमोन थांनाय BTC इलेक्सन ML इलेक्सनाव। दा दिनै मा जाखो फोरदा दिन्दां जेबो गैया ना हाहुनि समस्या समाधान जाखो ना लामा मोनसे गोदान जाखो ना स्कुल कलेज मोनसे गोदान जाखो मोनसेबो रायजोनि समस्याया बे साराय बोसोराव समाधान जायासै। आरो माखासे मानसि दं दासिमबो जोंनि सापर्टार BPF सापर्टार बा रायजो राजाफोर जायफ्रा बुजिया दासिमबो थाखा फैसानि बिराद लब होयो UPPL पार्टिया दा। ओमफ्राय ओरै होनना बुङो बै बाथ्रा गैया होनबा गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो खाथियाव थांबासो मिथियो बेसेबां हाजो हाला हाखर अन्थाइ माबा माबि दङ। थिग बे दरनै जादों जोंनि BPF दोलोनि किसुमान माखासे नेता कर्मीफ्रा UPPL दोलोखौ मोजां मोननानै थांदोंमोन। दा थांनानै बुजिहैबाय जेबो गैया जेबो मावना रायजो राजानि थाखाय खालि थाखा जानाय बेल' आरो। दा आं ओंखायनो मोनसेल' खोथा बुंनो सानबाय जोंना BPFखौ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ बुजायहैनांगोन। बिथांमोना नंखाय खोथाजों सानफ्रामबो बुङो मोनसे खोथाखौनो 100 बार जुदि बुङोबा नंखाय खोथाबाबो रायजो राजाफोर नंगौ सानो। BPF दोलोआलायनो 17 बोसोराव जेबो मावाखै मा खोथा जाखो बे मावाखैसे मावाखै नोंसिनि ओनसोलावहाय मावाखै आइजोफोरनि थाखाय मारै बुंगोन मावदों होननानै। नोंसिनि ओनसोलावथ' बहुद फिसा फिसा कालभार्ट दालां पाक्का नङामोन लामाया बेफोरो सोरनि समाव जाया हाग्रामा महिलारि सारनि समाव जायाखै होनबा कासा रास्ता हाब्रुजोब नोंथांमोना मालाबा लोमजा साजा जाबा बै हस्पिटालाव थांनांगौ क'क्राझार थांनांगौबा गारि सालायजाया साइकेल सालायजायै अबस्था बबेबा दै बोहैनाय गरखायनि थाखाय साइकेलखौ बाबनायाव बानना बारनांगौ बेबायदि अबस्थानिफ्राय दिनै परिबर्तन सोलायनानै मोजां लामा जाबाय कालभार्ट जाबाय 3 घन्टा लानाय लामाखौ 1 घन्टाजों सहैनाय जादों। बेफोर गासिबो परिबर्तना हाग्रामा महिलारिनि समावसो जानाय BPF सरकारनि दिनाव। होमबा बोरै बुंनो हायो जेबो मावाखै बिथांमोना बुंनो नागिरो BPF दोलोआलायनो मानब सम्पद सुबुं दोन दानायनि थाखाय जेबो मावाखै। छात्र संगठननि नेता हिसाबै BECनि आफादगिरि हिसाबै दिनै नोंथांमोननो बुंगोन मानब सम्पद दानायनि थाखाय BPF दोलोआ हाग्रामा महिलारिया गोबां शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठान स्कुल कलेज इउनिभारसिटि बानायनानै होलांदों। उदाहरन हिसाबै जोंना क'क्राझार कलेजआ सरकारि कलेज नङामोन बेखौ हाग्रामा महिलारि सारा बायद'मोना जोंना प्रमिला बायद'मोना आसाम गभर्नमेन्टजों बै समाव जुजिनानै सरकाराव थानानै सरकारि कलेज खालामदों 2009आव। बे क'क्राझाराव थानाय देबोरगावआव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटि बेखौ 2009आव बानायना होदों। CIT इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बेखौ बानायना होदों। बेफोर मा जिनिस मानब सम्पदा बोरै जायो सुबुं दोना बोरै जायो स्कुल कलेज इउनिभारसिटि फरायनानै सोरबा BA सोरबा BEC सोरबा MA सोरबा MSc PhD बायदिसिना डिग्री लानानै साख्रि मावनानै मोजां सोलोंथाइ लानानै समाजखौ नेतृत्व होनो हानाय दैदेननो हानाय मानसियाथ' सुबुं दोन नङा होमबा। दा बेखौ बेबायदि जोंनि ओनसोलनि गथ' गथायफ्रा रायजो राजानि सोरबा रिक्साआवला थेलाआवला खामला मावनानै जाग्रा सोरबा साख्रिआवला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाफ्राबो जे फिसाजोफ्राबो जे इउनिभारसिटि स्कुल कलेज फरायनायनि बेबस्था खालामना होदोंबा BPF दोलो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव थांनाय 15 बोसोर सरकार दानानै 2 बोसोरा इन्टारिमसो रायजो बेहाय बानायना होदों।
ना प्रमद बर' इउपिपिएलआ सरकार सालायदोंमोन नामा बिसोरथ' 2020 नि उनावसो सालायाखैबा बे गासिबो इउनिभारसिटियानो होन CITयानो होन गासिबो हाग्रामा महिलारि सारनि समाव जानाय दिनै गोबां स्टुडेन्ट जोंनि स्टुडेन्ट BTC ओनसोलनि बर' जा हारसा जा बे CITयाव थानाय सोरबा MTech BTech सोरबा फुड प्रसेसिं जाग्रा आदार बानायनाय सोरबा कम्पिउटार इन्जिनियार बायदिसिना डिप्ल'मा फरायनाय सार्टिफिकेट लानानै आसामनि क'क्राझारनि भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायाव साख्रि मावहैबाय गावनि न'खरखौ सालायनो हानाय अबस्था जाबाय दा बेफोरबायदि जिनिसखौसो बानायना होनांगौ दानि इउपिपिएल सरकार बेखौ मावासै रायजोफोर बिसोर लिरना लाबोदोंमोन बिटिआर रेकर्डआव दहाय बुंनाय बायदि बै बरमायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय बेखौ खालामोमोन ना दाख्लै मा खालामबाय दिल्लीयावसो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव मार्कनो सिटिनि लामायावबो मार्क बेबायदि मोनसे लामा बैबायदि मोनसे लामा बिदि नामखौसो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दोननोसै बड'फानि नामाव बेजों मा जागोन जोंनि BTCनि आइ आफा रायजो राजाफ्रा बे मैगं फाननानै जाग्रा सोरबा साख्रि मावनानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा थेला बोनानै जाग्रा गथ' गथायफ्रा मा लाबालाब जागोन रायजो राजाया मा लाबालाब जागोन जुदि बे बरमायाव इउनिभारसिटिखौ बानायनायमोनबा जोंनि बाक्सा जिल्लानि बर'आनो जा हारसायानो जा सोरबा फरायनो जानाय गथ'फ्रा बे इउनिभारसिटियाव डिग्री लानानै सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव फरायनानै MA MSc डिग्री लानानै भारतबर्षनि गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटियाव साख्रि मोनहैगौमोन नङा होमबा बेखौ खालामनो हायासै दिनै 60टा समस्ति बानायनायनि खोथा बे जायासै 40टायावनो जागोन 2025नि इलेक्सना सनितपुर बिस्वनाथनि गामि सोसननांगौ बेबो जायासै बबे मोनसे जिनिसा जाखो बिसिनियालाय दा गासिबो दिगाव बिसोर फैला ओंखायनो जोङो बुजिखा मिथिखा फगायसुलाफोरखौ सापर्ट होनो नाङा मदद होनो नाङा बे खोथाखौ नोंसोरो रायजोफ्रा थाङै थाङै जायफ्रा दिनैसिमबो बुजियाखै बेखौ बुजायहैनांगोन न'आव थांनानै गामियाव थांनानै बुजियाखैबा बेफोर खोथाखौ थन्न थन्न मोनसे उनाव मोनसे बुजायना होनांगोन दा बिथांमोना मोनसे प्रपागेन्डा अपप्रचार बदनाम खालामबाय थानो नागिरो मालाबा मालाबा बे इउपिपिएलनि सानैसो EMफोर दं जाम्बा दावलिया होनबाबो जेबो लस गैया मान सन्मान होजाथावै EM अभद्र भाषा बाहायो जायखौनाखि आइ आफा रायजो राजाफ्रा खोनासंनो समाया बेबायदि भाषा बुङो सोरबा फेरेंगानो सोरबा दाउखानो नङा होमबा बायदिसिना भाषा हाग्रामा महिलारि सारनि सायाव BPF दोलोनि सायाव बुंलाबायनो नागिरो दा बिथांमोननि खोथाया जाहैबाय गावसोरथ' मोजां खामानि मावनो हायासै नालाय गाज्रि बुंनानै रायजोफोरखौ थगायनो हायो नामा रायजोफोरनि गोसोखौ आरो खेबसेबाव जै खालामनो हायो नामा बे टारगेटखौ उद्देश्यखौ बिथांमोना लाबाय थायो ओंखायनो साबधान जोंनि BPFनि मावथि BPFखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा साबधान जानांगोन गोबां मानसिफ्रा थगायजानानै सोरबाया थाखा फैसा लब अभाबाव सभाब नस्थ' जानानै मालाबा इउपिपिएलआव थ्रोब हाबहैयो आरो दा रोनाव हैनानै थांनानै उनावहाय BPFआव फैफिननो नागिरो बेबायदि मेरला उदाहरन दं नेतानिफ्राय लाना कर्मिसिम नोंथांमोना मिथिगौ बे प्रबिन बर' होननाय सासे BPFनि नेता गोदो आसुनि दैदेनगिरिमोन माखौ गाज्रि मोनखो BPF दोलोखौ नागारना थांबाय बबेबा कंग्रेस जाहैबाय मालाबा BJP जानो नागिरो लास्टआव उफाय गैयैनि गिदिंगोदा BJPआव फैफिनबाय इमानुएल मोसाहारि तामुलपुरनि बिथाङाबो BPFनि जेनेरेल सेक्रेटारिमोन मा नुखो इउपिपिएल जालाय BJP जालाय 2-3 बोसोर गिदिङै थाङै BPF दोलोआव फैफिनबाय दाख्लै बारलांनाय हितेश बसुमतारी गान्दा बाक्सा जिल्लानि बिथाङाबो मोनसे समाव BJP जालाय इउपिपिएल जालाय बायदिसिना जाहैनानै थाङै BPFआव फैबाय आरो दाख्लै दहाय बुंनाय बायदि रं नाम्बार जानानै सोरनिबा खारफा इउपिपिएलआव थोब थाहैलायबाय दा बेबायदि थांलाय फैलाय खालामग्रा मानसिफोरजों जेबो जाया ओंखायनो आइ आफाना रायजो राजाफ्रा नोंसोरनो दायथ' ला दिनै बयबो बुजिदों एबसुनि नेताफ्राबो बुजिनानै जायनि थाखाय जोंनि BPF दोलोआव ज' फैगासिनो आरो BPF दोलोआव थानानै दायथ' लानानै खामानि मावनो नागिरदों जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौ खामानि मावनांगौ होननानै ओंखायनो खुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया आइ आफा रायजो राजा फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि सारानो बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै MCLA देरहानानै सरकार दागोना बे रोखा दिनैनाव एकदम खाथां
आरो बेनि थाखाय दा नोंथांमोना एसेल' खस्थ' खालामनांसिगोन, समखौ नेनांगोन, धोर्ज' लानांगोन। धोर्ज'नि फिथाइया गोदै। आरो 2025नि सेप्तेम्बराव जेब्ला इलेक्सन जायो जों सरकार दागोन, बे दिनैनि दिनाव रोखा।